जोंनि हारिनि जों जाबाय थागिबि हारि, थागिबिनि सायाव जे रोखोमनि गाग्लोबदों बेखौ सहायनो हाया। दिनै जोंखौ गाग्लोबदों, गाबोन सोरखौबा खालामबावगोन, बेखौ जों मालाबा हाया, सहायनो हाया। आरो लोगोसे बे हाया जेरावनाखि बे गाग्लोबग्राफ्रा थादों, बे हाया ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआव दङ। माबोरै हाबनो मोनखो बिसोरो? बेनि सायाव सरकारा नायबिजिरनांगौ, हायोबा होखारनांगौ बिसोरखौ। थारैनो जों जोबोद दुखु मोनदों रादाबखौ मोननानै। दाख्लैबावै जाथाया जादों 5 मे, आरो बेनि उनावहाय बे 5 मे खालि जोंनि जाय अनजालु हिरनमय खाख्लारि बेखौ माखासे मानसि महरै जुनाद आखुनि, बिसोर जाहैबाय गाहायै धन आलि तालुकदार, रहमान आलि, बाहार आलि, बे साथाम मानसिया जोंनि उन्दै उन्दै हिनजावसाफोरखौ 3 मेयाव दुधनैयाव जि बैसागु हाबाफारि जादोंमोन बेनिफ्राय लाबोनानै बिसोरो रेप खालामदों। आरो बे रेप खालामनाय खौरांखौ मिथिनानै जोंनि हिरनमय खाख्लारि जाय रुंसारि जाबाय बिथांमोना खबर लानो थांदोंमोन। आरो बेयावनो बे शेखबर आलि आरो लोगोसे पारमिना बेगम, जों मिथिनायाव बियो धन आलिनि न'खरनि मानसि, बिथांमोनहा उननिफ्राय सिगांनिफ्राय बायदिसिना हाथियारजों गाग्लोबदों। आरो बेवहाय गोब्राब जखम मोननानै जोंनि रुंसारि जानाय हिरनमय खाख्लारि थांनाय 17 मेयाव गुवाहाटियाव बिथाङा रुंसारि जाबाय। आरो बे समाव आंजों दङ रुंसारिनि अनजालि बिमा बासन्ति खाख्लारि बिथां दङ, बिथांनि दुखुथिया न'खर बेवहाय दङ। जोंजों बे समावहाय दङ गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे जोंहा खोला कामरुप बर' थुनलाइ आफादजों लोगोसे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बिबानगिरि बिथांमोन दङ। आरो दायो गोबां गेदेमा सुबुंफोर बेवहाय दङ, जोंनि खौरांगिरि नोंथांमोन दङ। बे समावहाय जोंनि गोथौ दुखु मोननायखौ जों फोरमायदों, जानाङै जाथाय। बे बिथिङाव बे दायनिगिरिखौ माबायदि साजा मोननायखौ लुबैयो? जोंनिफ्राय बे बाथ्राया स्पस्त रोखा रोखा आनकम्प्रमाइजिं मोनसे एटिटिउड जोंहा दङ जे बे मानसिफोरखौ आसलथे जों दिनै खोनादों जे बिसोरखौ जेलाव हरबाय, नाथाय जोङो सरकारखौ बुंदों जेलाव हरनायनि उनाव बिसोरो गगोन नामा? जोङो लुबैदों बे लम्पटफोरनि जि साजा, बे साजाया जिउ साजा जानांगौ आरो बेखौ फास्ट ट्रेकनि गेजेरजों बिसार खालामनानै बोरै हायो थाबैनो साजा होनायनि राहा खालामनांगौ। दुखुथिया न'खरा सरकारनिफ्राय रां अनसुंथाइ मोननांगौ, 20 लाखसिम सरकारा होनांगौ। बे बेलायाव जों सरकारखौ दाबि खालामदों, मानोना बिथांमोनहा जोंनि हारिनि जों जाबाय थागिबि हारि, थागिबिनि सायाव जे रोखोमनि गाग्लोबदों बेखौ सहायनो हाया। दिनै जोंखौ गाग्लोबदों, गाबोन सोरखौबा खालामबावगोन, बेखौ जों मालाबा हाया, सहायनो हाया। आरो लोगोसे बे हाया जेरावनाखि बे गाग्लोबग्राफ्रा थादों, बे हाया ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकआव दङ। माबोरै हाबनो मोनखो बिसोरो? बेनि सायाव सरकारा नायबिजिरनांगौ, हायोबा होखारनांगौ बिसोरखौ।